नायफैबाय र'। एसे हेन्डसाम नायनो मोजां सेंग्राया फैनो हायामोन आरो। मा बेलाय लान्थाथा असाइस बासाइस मुगै सुगै बेफोरबायदि मानसियासो नायनो फैबायलै। आं बायदि उरायनाया बेफोरबायदि मानसिखौ खि लागोन। आंनो फैसाजोंनो ओरैनो फिदिंबाय थायो, फैसा जाख्ल'। बिदिखौ आरो हाबानि खोथासिमथ' साननोनो हाया आङो। मुगै सुगैनो थोद बेफोरबायदि मानसिया खि नायफैयो ना समायो ना मायो जेबो माबा मिलायखाया। इबारनिफ्राय सोरबा बिदि नायफैबावथोंलाय खर' सर' देख्लानानैसो हरगौमोन आं बेखौथ'। लाब गैया आंखौथ' मोनलांस्राखाया बेफोरबायदि मानसिया। नाथाय थाखा फैसा गोनांल'बाबो जायालै, हेन्डसामबो जाथारनांगौना महरा, नङाबा मालाय बासिगोन ना आंना लोगोफोरा। रागाफोरासो बोरै मोनोलै आंना। बे आब'आबो मा जाखांदों आब' बाजै, बिनिफ्राय बे मादैया गावस्रानो फसायदोंबा लाबानो जायो। ओइ नानि मा जालायखो बाजै रानि? मा जालायखो नङा, ओंखाम जाफैनोसो खोन्थादों आङो। दा गुसु जाबा थावनाय नङा गोजां बोथोरावहाय। ओंख्रिया मा बाजै? मायबा माबि जाग्रा दंना गैया मोजां गोथाव? आलासिनि संनायथ' दङमोन, नाथाय मा खालामबावनो दिनैनि दिनानो खाराब जाजोब्बाय। नों आलासिखौ बेफोरबायदि थिनहरनाङामोन। नोंस्रा ओंखामानो खहाबलायथारासै नामा बाजै? आंखौ बे बोराय गारि मोनलायनायनो लान्थानो हरनो हायैनि दुखुआव। दोन आं जाजोबगोन। बेदर ना जि संदों आंनि थाखायसो बेफोरो, आंनो जागोन। मा जाबावगोन नानि, नोंनि आखलावसो जों बेफोरबायदि खालामनो गोनां जादोंमोन। दाबो नोङो गोसोआनो सोलाया, ओरैबायदि गाज्रि सानानै थायो। ओइ हिर'इन, आंखौ बांद्राय लेक्सार दाहो मिन्थिबायना? नोंबो हाबा जाहै बेजों। आं आब'खौबो थिनखांखाबाय, नोंखौबो थिनबाय आं। लाहै बेखौनो मोजां रायज्लायलायनानै। बुंबानो जाबाय आंनि बिबोनाङाथ' फैलानो, आंनो थांनोसै, आंना हौवायाबो गैखाला होननानै। फुरायना खुगाखौ मोजां बाहाय। बेफोरलाय नोंनि गाज्रि हुदाखा दा, हौवा सोलायग्रा। दालाय सान्ससो मोनदों, सान्स मोननायाव डान्स मारिनांगौ बाजै। नों आखल गैयि जाबा आं आखल गैयि जागोन नामा? मोजां सानबाबो गाज्रि सानजाखायो, माथो बुंबावनो नोंखौलाय। दे बेजों थाङाथ' नों गुबुनजोंबाबो थांखानांगोन। आंखौ मामुलि दासान जानला मानलानो हरनो हानाय। नों बायदि मानसियानोसो आंखौ आखल फोरोंनो फैदों बाजै। गावबा गावखौ नायग्रोब्रा, नोंनि गियाना माबायदि, बिनि उनाव गुबुनखौ बुं। एरखांलायबायना गोदोनि बाथ्राफोरखौ। दे फैदो, जानो गोसोबा फैदो, जानो गोसो गैयाबा नोंनि गोसोसै। ओहो नोंस्राथ' जेनेबा उरायनाखौ बे बोराय मांग्रानो हरनो हायैनि दुखु जाबाय थाबाय नङा होमबा? आरो आंखौ गियान दा फोरोंखा बुंखादों आं। बे अखाफोर आब'खौनो हर, नङाबा नोंनो थां। बेनो सिम्पोल मोजां जागोन आइडियाया, बुजिबायना? होमबा नोंसोरबो खुस, आंबो खुस। आदाखौथ' नों होखारहरखाबायना बासै। नोंनि नोंदायाबो एखे, नोंबो एखे, आंबो एखेयानो। थेवबो दा आंनि गोसोआ बेबायदि नंला। वाह, डायलग मास्टारा डायलग फोरोंलांलायबाय। अबेनि टिचार जानो फैदों बेलाय? हौवा साखि गारगायानोसो। नङाबाखि सोरबा गावनि फिसायखौ सिगां गारना फैगौमोन। आंहाथ' हाबा जायाखैना, आंहाथ' जेबो नङा। नाथाय बेथ' हाबा जाखांलायनानै गावनि फिसायखौ गारना फैदोंमोन। आंनि फेमिलिखौ धंस खालामसो फैदोंमोन। बे फैनायनिफ्रायनो गासिबो धंस जालांजोबदों। दायो ना आइ दं, आफा दोङो, ना आदायाबो खारनाय नङामोन। एफा मोजां जोंनि आदाखौ सेबाय बियो, पापिया सुनिया। इसोर आइथुनथुलि, हरथ'लायलायनाय बिदि फैनो नालाय एसे थाब फैगोन। नेनो बिमाया उन्दुलांगुलायबायहाय। नै ओंखामा खुरखाबाय आङो, जादोल'। जायखि हर जा सान जा मेगन मोदैयानो जायाथों मानो आयै, नो प्रब्लेम, आं जेबो मोना। आरिनि खोथा दंना आयै, दसे सम मेगन मोदै जानाय लोंनायखौ दोनथ'नायनि मा जानो आंहा, मा जानो? जोंबो जायै लोङै उन्दु थाबाल' बोरै जानो? जोंबो होथिख्रावनांगोन ना, जोंबो आवाज उथायनांगोन। नुवाखै बेसे दावराव दावसि जाबाय दङ, सोलिबाय दं। बेखायनो आंबो ओंखारफागोन आयै। हाबाब ओंखारनांगौ, नोंखौलाय सोरथो हमथा हानो आइ? हमथा हायालै आयै आंखौ रावबो, नोंबो हमथानो हाखाया आंखौ। गासिबो ज' जानांगौ आयै, हायोबाथ' नोंबो ओंखारबावनांगौसो। जों बयबो खौसे जायाबा जोबस्रांलांनायनि लामायावसो दङ आयै। हा बेनोथ' आइ, नंनायालाय नंगौ, अब्लाबो जोङो मा जों बेलाय आयै, होख्राव आरो होख्रावनांगौ, जै बर' हारिनि। बोथोरानो गरमथार आइ जेरावबो, एकदमबारे बेखायसो आंहा एसे गिनाय मोनलाय लांदों। गिनाङा आयै, गिनानै फावसायनानै थाबा बोरै जानोलै? जेसे हायो होथिख्रावनांगौ आरो होथिख्रावनांगौ, अब्लासो जोंनि आवाजा सौहैगोन। दानि दिनाव आयै सिरि थानाङाथ', सिरि थानानै लाब गैया। जोंहाबो इयुन समनि खोथा दङना। हा बेबो आरो गोबां खहा जालांथारगोनहाय। बेखायनो नों आंखौ बादा होनो दे आयै बेफोराव ओंखारनायखौ। जिखि जालांथों जाथों, अब्लाबो आङो सिरि थानायाव गैया, ओंखारगोन माने ओंखारगोन। बेथ' बे जाबाय आइ, दे हामबायसै। नै लक्ष्मणाबो फैदोंमोन नङाना?
बेबो साला थुथुर जानानै दं दासान्दि आंनि थाखै बेखौबो जोंना एकदमबारे रागा जोंखांबा मा खालामगोन मा मागोन मोनोलां आयो आंबो बुंदोंमोन नोंखौ लोगो हमथानो होननानैसो फैथारदोंमोन नेबाय थादोंमोन थांसिनबाबो थांथाराखैहाय बिमाया जे आरो दाय खालामबाय थायो आंखौ नेबालाय मा जानो बिमाया आंखौ दाय लगायबाय थायो हिनजावा बेना जोंबो बेखौबो मा खालामगोन दे आं पात्ता मोननाय नङालै आयो जारलासो जागोनहाय गथ'आ मोजांबालाय मा जाबावनो बिमाफ्रानो सुथुरसो जाबायबा बिदि मानसिजों गोजानावनो थामारदिहाय आयै अख्रा अख्रा खालामबा एसे फंसे ओरैस्राव सोबाना हरनांगौहाय थाव होगारनांगौ बाराखौबा खाथेर साथेर गैया बिनि बिमानि थाखाय आङो रायजाबाय थानांगौ औहायाय मा बुंबावनो आजिखालि भलाइखौ जमाना ही नहीं राहा होननायसो जाबाय औ बेनोथ'ना आयै जेबो मोजां गैला दिनानो खाराब सोलिबाय दं जेनिबो थाखाय आरोना आथिं आखाइ सुनानै मेगिसो जानोसै आं बनायनानै गुदुं गुदुंनो गोजां बोथोर ना ओंखामाथ' गुसुसो जाजोब्बाय मेहेरखौबो लोगो मोनस्रालायबावदोंसो आयै हे हा बिसिनि मानसिजोंबो गोजानाव थाहाय आइ ओरै मिन्थिखाया नामा मिन्थिगौ आयै बिसिनि मानसियाबो बिदिनोसै बाट मेहेरा गावनो टेनसनाव दङो बेनालाय टेनसना मा मा जाबाय थायोसै सेंग्रा मानसिनानो एसेबां टेनसन जायो बिसिनाबो न'खराव गन्दगलानो जोबालै मोजांसो जादों बिसिनि न'खरनिफ्रायबो ओंखारबाय आं आयै ने आंनि लाइफआ दा एकदम फ्रिसै आजाद आंखौ रावबो खाना दोननो हाला आं रावनिबो कब्जायावबो गैला दाउ बायदि जेराव गोसो बेयावनो आं बिरनो हासिगोन खुला आसमानाव औ नाथायो बे गांखौबो हास'ग्राबो थायो खायफा खायफा बेखायनो एसे मोजाङै साबधानै जेब्लायबो गाज्रि लामायाव लागान सुरनाङा नै बे थुनथुलिया आथिं आखाइ थानानै मावनानै दांनानै मोजां लामायाव लागान सुरखागोन खामानि मावनानै जागोन गाज्रि खामानि मावनानै जानायाव गैया दरखार गैया औ हामाथो बेफोरसो आंनि फिसाजो दाख्लैनि क्रिम लाबोनाया एसे मोजांथ' मोखां आंना सिथरफोरा खारदोंना एसे मोजां क्रिमखौनो मोनसनबाय एबार सना माथो बैयाव अर सायजोबदों नोंहालाय माथो न' सिङाव थाफैखो आं बिदि थाबाय थानो हाया बोरैबा मोनो जिरायनानै आरो अर खाथियाव थाब्ला आथिं आखायानो गाज्रि जाजोबो लसनफोरखौ फुननो हाया आरो फुनदों मोखाङाव फिसा फिसा सिथर जानायाबो खारबाय नै दाख्लै मोनसे क्रिम लाबोदोंमोन आङो बेजों बांद्राय क्रिम माबा माबि बेफोरखौबो फुनलाबायनालै मोखांफ्रासो नस्थ' जायोना बांसिन गाज्रिसिन जायो ओरैनो थावफोरखौनो फुननांगौ बेनो बेस्ट आच्छा जि थावफोरखौ फुननानै मा जागोन मोजां जागोनब्रा बिउटिफुल जागोन इस दालायखो माखो क्रिम बायनो गनायनि आरोना नोंनाबो एकदम बिमा बायदि जाथारदों दानिया एसे एसेयावनो दसे थानानै आफायाबो फैखाबाय ओंखाम जानोसै गुसु बोथोराव बारा थाबाय थाजायालै बाबाबो लेखा फरायखांखाबाय बे औ आङो बेखौ नायबाय थाखादों मालाबा फनावसो गेम गेलेखुमाबाय थायो गथ'आ रायजासो बिमा थाफानांगौ दसेनो होमबासो बे हुदाखौ गारग्रा जाबाय थायो फनफोरखौनो खाथियाव दोननाङालै दोनामोन बिमाया दसे चार्ज होबाबो माला लाखुमायो बियो नै दा बेहायसो चार्ज होफैबाय आं मा खालामनो गथ'फोराबो खायसे मबाइलखौ लादावबाथाय एकदम हुदा जालाङोलै बेफोरनोथ' गाज्रि हुदा औ बेखायनोथ' रायदब होनदबनो दायो गारहांनो हमबाय मबाइलखौ बारा नायथ'ला दे गेमफोराव थाबाय थाजाया नङाना दे नोंसोर थौग्रोदो ओंखामखौ दा दसे थाना खुरनोसै ने ओमफ्राय बानलु एसे सावनांगौमोनहाय सान नों सावदो नामा माथो देबावनोसै बेखौ औ दुन्दिया गोरलै न'नि दहाय खाखानाय दं दा बरिया बेजोंनो सिफ्लेनोसै बानलुखौ देबाय थानांलालै आरामसे सिफ्लेनोसैल' जायो बिब्दिबाबो आफाया बाथोन थाबा मोजां मोनथारो नालाय औ बेबो आरो ओमफ्राय सार मिथिगौ ना दहाय आयाना बेदरखौ आङो रुनानै एवनो नागिरदोंमोन आरो दानाबा जि फिसा फिसा गोदा फ्लेहोबायना अमा बेदरखौ बुरजासिन नुनायनिनो गावनियाबा ओमफ्राय एथ' फिसा फिसा बेदरानो एसेल'खा माबा गोदा फ्लेहोजोब्बाय आं बिदिबा बारा जानो सुखुवाना दरनैयानो थैयोलै हामाथो नोंबो बेदर मोदोमबानो जायोना माथो मोदोमनायल'जोंनो जाखागोन बेखौलाय बेदर मोनजायाबाबो सलियोलै बांद्राय जाखानाङासो बेदरफोरखौ नोंबो जे आरो माबा बेदरखौ बिदि गोदा फ्लेना बोरै जानो एसेल' बेदरखाखौलाय बुरजाबा मोनसे खोथामोन बेखौनो दोनबावबाय गाबोन संनो माथो जाखो गाबोन संदोलायब्रा एसेखौनो एसे दोननानै जाबा मोजांसोना फैसायाबो सेभ जायो बेदरबो गाबोनबो मोनजालायगोनलाय बेखौनो एसेनो दे आरो नोंसोरजों बहा हानो दे बानलु सावहैनोसै आङो दसे थाना ओंखाम खुरफैदोबो बिसोर बिमा आरो फिसालाजों माथियानो गरमसो जायो मालाबा आङो ना एकदम उदै बुंजासेसो जाखायोमोन बेदरफोरखौबो ओमफ्रायथ' दा बेदरफोरखौनो मोजां मोनजासाला आयाबो दासान्दि मा जाखो आगोलावबा आफाया जि मोजां बेदर लाबोयोमोन ओमफ्राय दाना खमबो जाथारबाय बेदर लाबोनाया बिनिफ्राय आरो बिनि सायाव एसेल' बेदरखाखौनो गोदाफ्लेबावो थावाफ्रामा आइजोंबो मा जागोन मालाबा र' आंनो बायना लाबोनोसै बेदरखौ बरिया संगोन आं ओमफ्राय फोराननानैबो माखासे दोनगोन बुरजा लाबोखागोन
आथिङाबो एसे सारोमसो मोनदों मलमबो गैला जोब्बाय फुंनिफ्रायनो खामानिया ओरै थाङां ओरै फैयां मावबाय थानाय जाबाय नै मोनामखोसै बोरैबा खामे खुमे मोनामजोबथारबायहाय जिस्रि सावनायबो मोनामदों नै नानि थुनथुलियाय ए आयै फैनाय बोरैबा मोनामजोबथारबाय बाहेरायावसो मायबा खामखो ना माखो नै फाग्लि गेसफोरखौ अफ खालामदों ना खालामाखैमोन नोंलाय ना अरफोरसो लगायना दोन्दोंमोन फैलाय आयै आं ओंखामसो जानानै दासो न' सिङाव हाबदोंमोन आंबो मोनामनाय मोनजोबथारबाय फैलाय हाबाब मोनागुना माथो बोरैबा बोरैबि ना न' खाथिफ्रावसो माबा माबि सावदोसै आथिं सानाय जासोदों र' थांनाय नानि बाबुखौबो फोजा मा खामखोसै अबाव न' खाथिफ्रावसो ना सोरबा दाउसो सावखो बोरैबा बोरैबि मोनामजोबथारबायहाय हा माथो उरायनाखौ नायफैनाय होननाया नंमारगौ नंगौ आयै नायफैनायालाय नायफैदोंमोन ओमफ्राय उरायनाया जाहरासैनो हौवाखौनो फसायासैनो हौवायालाय साख्रिबो मावोमोन खोनादों बेबायदिजोंनो मानो लोगो जाबाय थायो हाजि जाय जाथों बियो हाबाखौबो जागारबाबो जासैमोन माथो बोरैबा बोरैबि बदनाम बदसिसो खोनाबाय थायो मानो लोगो जाबाय थायो बेफोरबायदि गाज्रि फाज्रि मानसिजोंलाय नायफैलायबावदों एसे साख्रि गोनाङा बेखौनो रंजा बिहा माबा जाहरबावाखै बदनाम बदसि लानानै थानो लुगैबाय थायो बिमा बिफा गैयासिन आखल आखुफ्रा गाज्रि जासिन आयै जोंहा नानि सनालिनोबो नायफैनायानो मोजां जागौमोनदां सोरबा मोजां सेंग्रा नुयोबा हनै आखल गाज्रिफोरनासो मालाय नायफैनायाव नायफै मोजां साख्रियाला नायफैबावो होमबा जोंहा सनालि नानियालाय मा खमि बाजै आं दानो हाबा जानो गोसो गैथ'वाना आरो आं माने दानो हाबा जानो मानो जानो जेनेबा मानो जाया फाग्लि जादो थाब जाबासो देनां गथ' गथाय खांनायावबो मोजां जायो नङाना आंनि फिसाखौलाय मानो नांजानांगौ नोंहालाय आरो नों गावखौसो सान बिहामजो आंनि फिसाखौ साननो थाखाय आं दाबो बिमाया जिन्दा दङ ना आं बुंबालाय गाज्रिल' मोनखायो आयै जेन'बा नानिनि खालारफोरखौ नायोना नाथ' बेहा सोरबा गोसो थोनाय दं ना सोरजोंबा गोसो थोजायो आरो लांनाय लाङियाथ' उननि खोथा बावसै मोजाङै धोन सम्पतिफ्रा जमायना लाखाबासो मोजां जागोन सोरबा लांबाय बायोबाबोथ' नांखागोन ना हनै महरफोरावबो एसे नानिना माइनास जायोना बिहामजो एसे गोहो नोङो आंनि फिसानि मोखाङाव नों आंनि फिसाखौ लाजि फोनांबाय थायो नोंलाय बेसेथो महर गोसाहाय बिहामजो आंनि फिसाखौ बासिबाय थानो आरे गुफुर जा गोसोम जा रंफोरालाय मा गोसोफ्रासो थिग जानांगौ जाबायलै बाजै माखौ दावराव जाबाय थायो आरो इसोरा मालाय एसेबां अयनाय खालामगोन सासे नङा सासे लोगोरि हरखायो माथो बयनिबो खाना बेंगा बेंगि बबा बबिनोबाबो हा माथो अबावलाय गावहा आंनि फिसालाखौसो मोनफ्लांनानै खम दुगि नङासै नोङो दुगिनि मा खोथा फैदों आयै आंबो बेयाव रानि बायदि थानो मोनाखै नोंसालाजों हाबा जानानै अब्लाबो दि आङो दङ मोजाङैनो नोंसोरजों मिलायनानै जादों दा आंनि हौवाया गोजानाव खामानि मावनो थांदों अब्लाबो दि नोंसोरजों आं दंगासिनो बेसे मोजाङै नाथाय थेवबो आंखौ गाज्रि नुयो मावै दाङैनो जाबाबो हा नों गाज्रि नालाय गाज्रि हनै माथो बायदि बायदि बखिबाय थायोसै जों गैयाबाथ' जोंखौथ' बिराद रायखोमाबावगोन नों बिहामजो दानो आंनि फिसाखौ बासिबाय थादों महर गोसा महरनि रानि गावनो गुबुनाथ' गासिबो महरानो गैजाया नालाय नोंल'सो समायना बिहामजो जेरावबो गाज्रि मथलबल' लाङो हनै बे उरायनायनि खोथायावसो एसे बुंदेरदोंमोन आं आयै नानिनि थाखायबो रिस्ता फैयोबा मोजां ना होन्दों आङो उरायनाय फाल्थुक मानसिनानो फैयोबा जोंहालाय नानिया मोजांबावसो ना गोसोफोराबो जाबाय होन्दों आं बाजै जाबायसै नाय आयै उरायनायनि खोथाया बेलेग आंनिया बेलेग आरो जानांगौबा जागोन नोंसोर सिन्था खालामनाङालै बुरै माबाथाय गाज्रिल' साननाय बिहामजोखौ नुबाय आइ नोमबाजैया नों दा न'आव गैयैखाय जोंखौ जि बाहाय जानो सानो गाहायाव दोननो सानो बुजिदों नोङो गोदो फैगोदानाव जेबो सोङालासे मावनो हायि मानसिया दिनै उल्था जवाब होनो हाग्रा जाबाय आयै बास नोंसोर मानो ओरैबा ओरै खोथाल' मानो मिलायनानै थानो रोङा आरो आंखौ लानानै नोंसोर दावराव दाजा दे बे आंनि लाइफसो आं गोसो बायदि थागोन ना आरो नोंबो नोंनि नोंजामादैखौ सानसे मोनखागोन सिन्था जानाङा दे उनाव मोजां बिजामादैखौनो मोनथारथों जालालै मेंजोब्बाय एकदम न'आव थानानै दुमफ्ला उन्दुना थाहैसैलै मेहेर गोबाव समनि उनाव बाजैखौ लोगो मोननानै मोजां मोनबाय गोसोखौ थुनथुलिखौ गोसोफ्रा दहाय गाज्रि दंमोन नाथाय दा जमा लोगोफोरजों थानानै दसे आराम मोनबोबाय बाजैखौबो लोगो मोनबोबाय जेसेनो हारसिं थायोना टेनसनफ्रा बारा जामारो आरो गोसोफ्रा थानो सुखुवा मोनो माइन्डखौ बिजि दोनमारनांगौलै राइट माइन्डखौ एकदम बिजि लाखिनांगौ जेब्लायबो न'आव थांब्लाथाय बे जुरि ममादा जासिगोनलाय मानो हर थौबोनाय मा खालामामोन ओंखामखौ दासो जानोसै मानोसै जायाबाबो अरजाखाला रुटि जाबखाबाय आङो दाउ बेदरजों मोजां मोनलालै न'फ्राव ओंखाम जानो सुख सान्थियानो गैया मेहेरखौ जाब्रेनाय बायदि मोनसैना बिमायाबो
हेल' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै ओमफ्राय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअजों सनामोन अब्ला थांथ'नोसै नोंथांमोना नायनायजों लोगोसे लाइक मोनसे कमेन्ट मोनसे हरबानो जाबाय सम थोआबाबो आं दसेबाबो लानानै फैदों लोगोफोर दे दासान्दि भिडिअखौ आङो गोलाव लाबोनो सानबाबो हाथाराखै दे सनामोन गाज्रि दामोन आं दाख्लैनिफ्रायनो बुंबाय दङ सर्टैबाबो लाबोबाय थागासिनो आरोना आङो हानायखिनिखौ लोगोफोर बाखि होमबा गुड नाइट सनामोन स्विट ड्रिम्स बयनिसिमबो लाभ इउ लोगो मोनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों गाबोनहाय गोलाव लाबोनो ट्राइ खालामनोसैलाय